Mà chúng mùi lưỡi mình nào? Đây, thôi, để. Chúng mùi lưỡi. बेबादिबा थैफैबाय बियो आउट जाबाय खामानिया गोदोनि आबौमोन बोराय बोराया फोरोंगासिनो दं आरो बे खेलाखौ जोंनि दिनाव गेलेलानानै बावलांबायमोन आरो दा बयबो नोजोर हो बयबो नोजोर हो दे बाराखै अ गेजेर बेबायदि बारोबा बे थैबाय आरो थारमाने खेलाया दाबो जाथ'वाखै थारमाने टाइम गैला जोंहा स्टार्ट खालामनांसिगोन सिगाङावनो आबौनिफ्रायनो स्टार्ट जासिगोन दे गेलेथाय दे औ जाबायनो बिनिफ्रायनो माने बै बाउन्डारि ना सिगाङाव थालाय माने बे फिसा फिसांखि थाङा माने बिसोर थांनांगौ एसे फावसायना हो हाया बोरै मोनबाय बियो एक्सिलेन्ट मोनबायलै बियो गोदोनि फुराना गेलेग्रासो मोनथाम गुथि जालांजोब्बाय नाम्बार महेन्द्रफोरनि रायजो राजाफ्रा आखाइ खमाय हो जाबाय आखाइ खमा हो माथो अन्नानै हगारना हो फैसिगोन गोदोनि मानसिना नुवाखै मोसालायावसो गेलेयामोन नालाय लगाव लगाव आयै आथोना बाखि थाबायलै मोजां जाबाय